উল্টা সিংরাগত উল্টা তাঙ্গে উল্টা সাইমান তাবুক যেভাবে তেরেক তেরেক নাইতুকুই দङ পুরা বিশাল গনি জেলা জরি থানা নাগাंखाय बिकास बर्मा थानाय तांगै बिनि करपशननि कक तो जोंथाय अरताय साइलाब करि आबो राज्यनि बरक जतन साइबानो साबनि बुसुक 3 बছर साबो बुसुक आइ खायखा आबो मुकुमैबो बुसाइ माखा मुकुमयाबो बुसाइ मानखाखा चिनि विशेषकै ककबरक मिडिया रंग बेलाय बेलायखा हामबाय अ सारि जराव दिनै जों त्रिपुरा मथानि ngै अर कायसा प्रेस मिट मा खालायखा ककथुम पान्दा मा खालायखा दिनै चिनि म पान्दाव दङ चिनि बरं गोनां स्पोर्ट्स पार्सन राजेश्वर देव बर्मा आनि याग्राव याक्सिव दङ आनि चिनि स्पोर्ट्स पार्सन सिके जमातिया एक्स सीईओ तिनिनो खालायमानि कारनाव मनो लाइ थांनाय अर्थात थांनाय ताल 29 तारिख जानुवारी कताल दिल्ली सीबीएसई चेयरमैन मिस्टर राहुल सिन्हा भाई मालाय लाइमानि आबंखा जों सिगांबारियाना थानाय तालनि 11 तारिख कोनो जों दिल्ली जुगाजुग खायखा बय मालायनि बागै जोंनो 29 तारिखआव समय रेखा 29 तारिखआवनो जों थाङै जों 27 तारिखआव आना मानि 28 तारिखआव सहैखा 29 तारिखआव ठीक 12:30 समय बबाय जों आजुगलायखा आनि लगी आफ्रो चिनि एमएलए विश्वजित कलई दङ मानव देवबर्मा दङ फिलिप श्रीआं दङ उमा शंकर देवबर्मा दङ आबनि परेबो चिनि त्रिपुरा हास्तिनि जे स्टूडेंट अर्गानाइजेशन काइनै विशेषकै टीएसएफ ताई टीआईएसएफ बरबो आलादा आलादा खाय बरबो चिनि सीबीएसई नि चेयरमैन मालायखा अनेक कक सोंलायखा सालायखा गोबांमा ककनो सोंखा ककमा ककनो जों उत्तरिखा एवं गोबांमा राज्यरगो जे रोमान स्क्रिप्ट बाय जे परिलाय दंमोन सिलाय दंमोन आबनो ककबो साखा फातार देशनि हाकतनि बरक फायै बंनि बिहारगो बक्तितारिफ्रु आ सिरि माने हिंदी बाय सिरिया इंग्लिश बाय सिरिउ रोमान स्क्रिप्ट बाय आबो बसायखना रेखा गे आबनि परे बसाखा अमबा रिमानले ख्लाइमानले गा सिंगमनो साखा जे सीबीएसई बिसके मैट्रिक बाय जे हायर एजुकेशन माने नता 12 नि हायर सेकेंडरी जे चली फेमनि आबंगा बरक सव स्टेट गवर्नमेंट बरनो सजेशन खायो बरक बांला बायनो क्वेश्चन पेपर सामने नै गेचुं साखा बांला बाय तो और ठीक न ngखायो किंतु और संनुक जाखा जे बांला जों इंग्लिश मीडियम बो पढिबो काय बांला खाय जों सिनाय के चिन कठिन नांगो गाबोन बागैनो आगिरगबो नुखा दुइटा सीबीएसई बो आगिरगम थिं नुक जाखा जे इंग्लिश बायवा काय बसियो वन जी माने बांला स्क्रिप्ट बाय बसियो गा जों त्रिपुरा बो नुक जाखा और जे टीबीएसई त्रिपुरा बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन बरक आगियो अनेक समय ऑप्शन दु नरक रोमान स्क्रिप्ट बाय बसिदि नैनाय गेताबो बिदि को जों नायनाय किन्तु बेलायखाय गानाव सबायखा किन्तु जों साखा गानाया अ मने इसुनो तुयै अ इसुनो तुयै जों त्रिपुरा मथापानो बिसि ब्रुम ब्रुम न जों बिसि ब्रुम ब्रुम या जत्त अनेक बसर खा जों जिरख फायमानि जतन इ न किन्तु आबो खालायजे गैया गाबोन बागै जों एक आशाबादी दंमानि सेमानि जेबाबे स्टेट गवर्नमेंट बाय कक सालायमानि परे स्टेट गवर्नमेंट जेबाबे कायसा खूब जोंनो सजेशन रेखाबा जायगा होपफुल जोंनो बरसागा ओंगै मानो ओंनाय ताकलाय जिमि किन्तु जों पुलाव जों जखन 14 तारिखआव मुख्यमंत्री बाय अ थानाय तालनिनो जों जखन मालायफ्रु आफ्रुनो 14 तारिख हांनायनि दिनो जानुवारिनि 14 तारिख किन्तु आफ्रुनो चिनि बखा बायखा एवं इदानी कालो जेबाबे ककब्रक स्क्रिप्ट न तुयै रोमान स्क्रिप्ट न तुयै जेबाबे जागाय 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 जेखाने थांगो आरो न आबो सारा कोनो बिनि इस्यू सिकरिखा जेता कोनो मुख्यमंत्री बो विरोधी खाइपर आज से ओपनली
आसके आक्रमण खाइए कोनो दिन अमायके सामारक जों खानाया नेगेटिव तो नेगेटिव हो किंतु बिनमखाय नेगेटिव निफ्राय अतिरिक्त नेगेटिव एकदम खानांनाय जात नरक जेसाबा खायदे आंखास खाया नखायाखै तो जों किछु खायमिया चिनि आन्दोलन खायनि जों खायनाय आकरन जों साइ खानायखाबो जों सोंगा जों बरम रेखाबनो बर जों अनेक घन टाइम रेखा आधा घंटा ऊपर जों आलोचना खायखा खरचा आईएएस अफिसार बा कैसे सेंट्रल बोर्ड नि चेयरमैन बाय आसुकन जे कक खुती नाती और जे तीनटा कमिशन मानी कमिटी मानी समाचरण त्रिपुरा कुमुद कुंड चौधरी तारपरे नि और पवित्र सरकार आसु कै बुंनि आ रेकर्ड बो जों रेखा बर जे सुपारिश खायमानि प्रपोजल मानि जे त्रिपुरा सारक तामनाय बो स्क्रिप्ट नाय बुसुक पार्सेंटेज नाय आबरक एवं बंगारबो सौके निश्चय नेगेटिव गोबां मानो गोबां मा चिठी सौके किन्तु मुख्यमंत्री जे सामाने आं बर हनाय चिठी माने जोंहा चिठी थैनाय तो बर जों कारिरि मालिया अ कक सावगोन बो सावनाय जोंना मिथ्याबादिनि सावनाय बाबुनि परे टीएसआबरावबो बरबो ठीक अमायकेन गोबां मा जरा जों रेखा गे बसाव खालि जेसेके माने एक सेसा खायनाय बजरि टंकाखाय स्टेट गवर्नमेंट बायबो सालायनाय सेंट्रल गवर्नमेंट नि जे एसआरडी मिनिस्टार बो अबसो आं तो तंगुनो आं तो सानायनो नरक मानखाखाय एसआरडी मिनिस्टार बाय जेदा यूनियन एजुकेशन मिनिस्टर तो एजुकेशन हिया ह्यूमन रिसोर्सेस सावो गबाय नरक मालाय दे आबन परे जों मालायनाय बुसखांनि तालुका हयतो जों थानायनि बागै जों सायथंनाय हायथायखौ गाय बबायदि आलोचना खूब गाहाम नंखा अब अमा हायकेनो जों प्रेसार क्रिएट खायमांना तंनाय हायसि जतखन पयना मानिया साक सुजुग मानायनो बसाव दंनो सुजुग रिनाय जों बरबो सानाय जे अन्तत उ जे परीक्षानि दिनाव जेखाने कक बरंनि साबजेक्ट फायो आ जराव जरा बांला बायफेनो जुदि प्रश्न पत्र अंखाखाय क्वेश्चन पेपर अंखाखाय आपनो काहामखाय बा वायरि वाय परिबो स्टूडेंट रंनो सावै सिरिना बागै बरक सेसा खायनाय जेता मुख्यमंत्री कक साका ए आंसर का रोमान स्क्रिप्ट सिमानाय बांला पढ़नाय तो बरक ताइ सुना नाया या आबो तै कैसा बो एक सुनो सागाता गाबनो सुना सिं दङ आबो जों नायनाय गते कैसा अबकाय थांगा ताइ कैसा अंकाय जे सालनि सालताम सिगांनो नुखना जे विभिन्न सोशल मीडिया बो नुखा पेपारखौ नुखा जे राज्यनि त्रिपुरा बोर्ड नि चेयरमैन हाँ अच्छा तो ए आबंका आबो हाय गबोनि बागै जों दिनै और प्रेस मिट खेबांखाय अ कारण न जे जों मालाय फैया एवं मोटामुटी आलोचना खूब गाहाम नंखा सीएम तो जैसे फल सभा खबर खाई आं तो सात मोमस के सुरिना रेगला खाली रकम पर बाय आसा सीएम तो साइड दो आं हायदा सीएम तो साइड दो आं तो सात आं सीएम तो सात जैसे को लोक सभा खबर खाई एबन गोवा सिक्रे सुरिना रेगला खाली दो उन्ना सामने खाली रकम तो दोनो अंदर में सीएम का को हां तो सीएम तो साइड दो आं तो सात सुरिया सीएम तो बो सानाय न जे बोर्ड मा तंनाय बो तंगलाक आबो जों कक साना थैया कारण चिनि सानताय जों सानै थानाय चिनि आन्दोलन जों खायन थानाय चिनि जब जों खायन थानाय हायसि बो जेसेबां ककतर सातुं बो सारद चिनि आन्दोलन बा चिनि ककरक रोमान स्क्रिप्ट दि संगाता बारे अवश्य अच्छा एमसा दररे मुख्यमंत्री बायदि मालायमोन करेना प्रेस मिट कैसे खायना न साबन खाय मुख्यमंत्री আমার মতে ভাগ্যহী অন পরে দিনখান মুখ্যমন্ত্রী যেভাবে মিডিয়ার ওখানে কানাও থাকা অবরতি নিতাম থানায় আবো তো আং সাইজুনি কই যাবো তো চিন কোন সামজাংনাই কই গিয়া জমা একদম কুবুই কক বপুলাও সাকা আমি তো অনেক জনসভাতে অনেক কিছু বলেছি কি বলেছেন আবো তো সিংসিংলিয়া বনো গে ওবনি ব্যাপারনো বসাও রিমাংলা খাইখাইমলা খাইখাই নং নিদি সবঙ্গ स्क्रिप्ट खायदि हाय खायदि इराय खायदि सेदबा आबोनि परे नायनायनि साका खूब सौहार्दपूर्ण आलोचना का आदिन कामका इंटरेक्टिंग लाइका किन्तु आबोनि परे जदि न जों माइ कागलायमानि परे ताइ कैसे कक साखांखाय ताबो तो जों खायनो किछु आबोके दुर्भाग्य कपाल हामिनि कक राज्यनि खरगसा चीफ मिनिस्टार
যেটা কক সাই দं খাই খাইনি কিছু করে সিনি আরো তো এমএলএ বো দङ एमडीसी बो दङ इएम बो दङ जोंथ' आसुक जत' आरो आसुक जत' बुकाया जोंथ' सामै साना कक गैया बता मसाका साया जोंना सामै साना कोन कस कक गैया ता सिनि कक जों जे खालामनानै आबनो जों नंनो ब्रिफ खाफैया आसुकसि আচ্ছা ইয়াম স্যার হাস্তেনি মধ্যে ব্যবহারের মধ্যে ননি দিতি এডিশন আসকা খরচ সে জেলাস দাসরে হেতো আমরা তো তাও ছানা মতো এসে নো খরচ ইয়া মারা যায় ইয়া বিজেপি তো ना आं खाय आबो उल्टा सिं जागो दो उल्टा तांगे उल्टा सायमान ताबुक जेबाबे तरक तरक नायतुकुइ दङ पुरा बिशाल गनि जेला जरि थाना नागांखाय बिकासे बरमा थानाय तांगै बिनि करपशन कक तो जोंथाय अरताय साइलाब करि आबो राज्यनि बरक जतन सायमान साबनि बुसुक 3 बছर साबो बुसु आइ खायखा आबो मुकुमैबो बुसाय माखा मुकुमयाबो बुसाय मानसाखा गावमो जे बजे साइतमनि काय किरि तै निजिनि कौनो बुनो बेरे रिमासे खलायो आंले किरिये बसे किरि जागो मा ककसै नायनाबा नों जेबाबा आगक फायगेता जोंथ' ताय ताम सानायबा अडिट नि ब्यापाराव क्लियार एडिसिओ कोनो अडिट इया करै इंगो एवं जों सब समय आं इयामनान सिगां पाब्लिक एकाउंट्स कमिटिनि चेयारमेन दंमोन आं आगे जखन एमएलए दंफ्राव मेम्बारबो दङ आफ्रो अबाहायनो किन्तु जे सिस्टेम चलि दङ आरो कोनो 2 नाम्बारि खायनो मते किछु करि जोंना रांसि रियांखाय म 5 बছरनि बाजेट 5 बছरनि बाजेट दंखाबले बाजेट ताबुक पर्यन्त बছराव 500 का जुरि थांगांखाय 5-25 कत 2,500 कोटी 2,500 कोटी मोनलेना हाय देबा हिसाबै नायखांखाय एकदम कम जे बुबाग्रा तामने राज्यनि मुख्यमंत्री बारबा एकटा कम साव 6,665 कोटी रिजाखा अर्थात बाजेटनि 39% अब कम कगे किन्तु 39% माने कम कगे किन्तु 33,000 कोटी बिसिंग आपनो डिवाइड के जदि जों तुम फायखांखाय थायजों 12,000 नि बिसि 12,000 रां जदि जों मान खांखाय एभ्रि इयार प्रचुर खेमो ताबु स्कुल कबाय लामा कबाय दै करै उमुक करै 1 किलोमीटर लामा खायना थांखाय 5 कोटी नांगौ ताबुनि लेब ताबुनि जे सिस्टेम किन्तु सारा एडिसि एलाकानि 1150 किलोमीटर नि बागै मात्र 5 कोटी रिजागौ 4 कोटी रिजागौ टाउन डेभलपमेंट खायनायबा टाउन डेभलपमेंट में सगरे एजुकेशन डिपार्टमेंट आंख्रै रिक्रुटमेंट खायमिया अब तां पगै थांगा बाबो सबब बा खायनो बिजेपि जयनिं प्रग्राम में बा खाओ आजागान छाओ ये जेने ट्राइबल वेलफेयर होते एडिशनल 400 कोटी टाका नांगौ आराम बैंक थां इनको एडिशनल सिन बिजेपि सरकार के सिंगाबो रुकनाय मनि बिसर गजेला रखनाय बीजेपी सरकार फायनाय हमले ताबुं नाय तुमामले सरकार तो निमले ना डाबल इंजिन केंद्र बनिनि राज्य बनिनि राज्य से सिंनो रां रनाय बनाय तुगैया ताम असुबिदा तंबा बरताम खायजाका खायजागे नों 400 कोटी जे रहमानि बरताम खायजाका नों सायबाना नांनाय ननो जे वर्ल्ड बैंक नि 1400 कोटी रां रहमाके नों ताम खायखेसला वर्ल्ड बैंक नि এই যে 2022 भारतनि ताबुक इउनियन फिनान्स मिनिस्टार निर्मला सीतारमन हाय दंले ना बजे 1400 कोटी और जे घोषणा खायख्लांगै जे रां रेमन और रांले बर थांगान दो अब कि बरमुरा दा खरस खायजागा ना हाते गतरा नक थांमा जागा ना दिल्लीओ फ्लेट पाइमानि ना कोनो कोनो जागाओ पेट्रोल पाम्प पाइमानि आसुक ता एखेक तुम हायसि नों बुnya एखेक खाय निनतेबो एखेक जांनाय बनि बागैनो जों साना नायो ओ आपति नांमिया बरनो सावै बुकुर खुंनारक ततार सगंनारक तामसा प्रतिबाद प्रतिशोध छि लास्ट का प्रतिशोध ताम आबो बो आरांगनो उनको नेतारो उनको अमेरिका लंडन सुइजारलैंड जतो जखान बेरे बायखा याति बासा खामबाय कोन खरै उनको एडिसि जतो बाया नेबो सावदा लंडन थांमानि निने आ बेरायना बागि थांमाया
लंडन थांमोन अब बेरायनो बागै थांबाया लंडन ताम खालायजागा बनो नुखा ब एज ए ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार एज ए जनजाति डेभलपमेंट मिनिस्टार जदि नई दंखाखा उन्नयन मंत्री नई दंखाखाय ब कोनो दिन भारतनि फाताराव थांगो इचिनि ट्रेडिशनल कालचारेल निनि तांमुं लुमुं मोसामुं तलांगै फुनुगै जामाने खेबा एवं आरो थांगै मौसागर खालायखा चिनि मबाग्रा इंटरनेशनल थांगै अंतत फुनुगै आबो एडिसिनि कोनो आरो आसे जायक्रि आबो तंगो प्रोविजन तंगो बेरायनानि निनि तारपर विभिन्न जायगा এই যে তবক जों 26 জানুয়ারি যে দিল্লি और हमानी आबो तो एक बाजेट दं आबो आबो आरो बाजेट दं नाबले सोशियो कालचारेल नि आबो पार्ट लाइफ लाबो बेरायनो नों ताइ साबो बेराय केबो जदि व्यक्तिगत बेरायनो थांगाय तो नों खायनो किछु रे आरो कि कोन एमएलए सारासो गुरि दमाखाय ताबो बो कम्युनिस्ट पार्टी नेतार ভিয়েতনামो বছর 3-4 বার थांगो सरकारि फान थांगो এবং ताबो अनेक दङ त्रिपुराव बीजेपी अनेक नेतार निनि गोबां मा जायगाफोराव थांमोन जों सायमानो जों किनाबो ताम सानाय बा पार्सनेल मेटार बा हे देबा